खुलुमबाय आंनि बडलेण्ड नांगौ चेनेलावहाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबावनाय थाबाय। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सानथ्र'यै हामबाय आरो मिनि थेंक्स। मानो होनोब्ला दिनैहाय आङो सेथि जे भिडिअखौनो नोंथांमोना एसेबां अनसायनानै मोजां मोननानै मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो नोंथांमोना मोननै भिडिअनि गेजेरजोंनो 84 मानसिया साबस्क्राइबार खालाम जाबाय आंनि। आरो सेथि भिडिअआवनो नोंथांमोना अनसायनानै 1.700 भिउस नोंथांमोना हरबाय। आरो नैथि जे भिडिअआव नोंथांमोना 154 भिउस खालामनानै हरबाय। आरो आसा खालामो नैबे थामथि जे भिडिअखौबो नोंथांमोना अनसायगोन आरो खोनासंगोन। आरो सोरबाफोर मोजां मोनोब्ला शेयार खालाम आरो सोरबाफोर मोजां मोनोब्ला आनसाबस्क्राइब खालामलांब्लाबो आंहा बेवहाय नांजाया। नोंथांमोना जोबजासे खोनासंलां आं दिनैनि बे भिडिअआवहाय मा बुंनो हास्थायदों। आङो सानै जे फुराना मानसिफोरनि थाखायसो बुंनो थाखाय आङो दिनैहाय थामथिम जाबाय। बेनो जाहैबाय जोंनि बारग' फरेस्ट मिनिस्टार आबै प्रमिला ब्रह्मनि आरो आदै रबिराम नार्जारिनि बाथ्राखौसो आं दिनै लाबोनो सानदों। बे भिडिअ लाबोनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगां नोंथांमोना रबिराम नार्जारिनि फंनैसो भिडिअ क्लिपखौ खोनासंदो। बिथाङा मा बुंदों। बिथाङा जोंथ' मिथिखागौ बिथाङा सिगां BPPFनि सासे मानसिमोन। BPFनि नङामोन दै, नांगालनि नङामोन बियो। सिगां जे बिसोरो उरखावग्रा सारमोनजों लोगो लानानै जे मोनसे हानजा दादोंमोन जे BPPF, बे हानजानिसो सासे दैदेनगिरिमोन बियो। रबिराम गडनि मानसिमोन बियो। बिनि बाथ्राखौनो आङो दिनै फंनैसो लाबोनो सानदों आरो आबै प्रमिला रानिनि फंनैसो बाथ्रा लाबोनो सानदों। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौहाय ससे खोनासंग्रोदो। नेताया थांबाबो बेवहाय जेबो सन्देह गैया, जेबो खहा गैया। रायजो राजाफ्रासो आसल राजनितियाव, सोरबा बेक्तिया सोरबा नेताया नङा। रायजोफ्रा जोंजों दं, गतिके सोरबा नेताफोरनि दल नागारनायजों बेवहाय रायजोफोरनि गेजेराव BPFनि बिटिखौ रावबो खहा खालामनो हाया। नोंथांमोना जे सरकार गिदिंफिनगोन होनना बुंबाय थादों, नाथाय बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिताया जे बे बाथ्राखौ गनाया होनना बुंदों। इउपिपिएल दोलोखौनो 5 बोसोर सरकार खुंगोन होननानै बुंदों। मा बुं? राजनितिनि भाषाया जेब्लाबो मोननै। मैदेरनि हाथाया जेरैहाय मोननै, देखायनायनि मोनसे, जाग्रा आदार जाग्रा मोनसे। दिनै मित्र जथनि सरकार सालायदों हिसाबै बिथांमोनहा उपाय गैया बेखिनि बाथ्राखौ बुंनानै गावनि मित्र गस्तिखौ शान्त होनांगोन। किन्तु दिनैहाय मित्र गस्तिनिनो जायफोर नेताफोर, जायफोर हानजानि दैदेनगिरिफोर दानि इउपिपिएल सरकारनि कार्यकलाप दैदेननायखौ बिथांमोनहानो सिंजों मोजां मोना। आरो नङाब्ला दिनै बिथांमोननिनो हानजानि MCLA EMफ्रा, इउपिपिएलनि MCLA EMफ्रा खुला खुलि भाबै हाग्रामा महिलारिखौ समर्थन खालामनानै बिटिसिआव सरकार लाबोफिननायनि बे आलाप आल'सना मानो जानांगौ? दानो नोंथांमोना खोनानो मोनबाय रबिराम आदैनि जे बाथ्राया बुंदोंमोन। बिथाङा गुबै जेननाय सासे मानसिसो। दिनै गावनि खुगाजोंनो बिथाङा आदैया स्वीकार खालामबाय। मानो होनोब्ला बियो दिनैहाय बुंदों मानसिनि राजनितिकआव बेबायदिनो माबोरैहाय मैदेर बायदि मोननै रोखोमनि हाथाय दङ होननानै। खिथेग्रा हाथाया आलदा आरो जाग्रा हाथाया आलदा। बिथाङा गाव बेनोखाय गावनि मथ'आ बेनोखाय बिथाङा दिनै बुंनो रोंदों। बे बाथ्राखौ दिनै बुंनो रोंदों। रायजो राजाफोर सिन्था खालाम, बे सासे गुबै बुंनो थाङोब्ला मोनसे बाथ्रा भाव, हाग्रामा सारनि लेमथिमा सारामाय हमनानैसो दिनैहाय बियो सासे MLA जाबोनाय। नङाब्ला बेखौ सोर रबिराम नार्जारी होननानै बेखौ भट होआखै। हाग्रामा सारखौ नायनानैसो, हाग्रामा सारनि आखल गियानखौ मोजां मोननानैसो बै समावहाय रबिराम नार्जारीया सासे MLA जानाय। नङाब्ला गुबै डाबल जेननाय सासे जेनखाथारनाय मानसि बियो। दिनै सासे थगायसुला गावनि जे बाथ्राजोंनो दिनैहाय गावनो स्वीकार खालामबाय।
बिथाङा माब्लाबाबो बे सिंनि हाथाइखौ खोन्थाया, सानि हाथाइखौसो बिथाङा खोन्थायो। दिनै गावनि बाथ्राजोंनो मिथिहोबाय। बिथाङा जे दिनैहाय गोदानै दाजानाय दा 18 दानावहाय आगान सुरगासिनो दङ बिटिआर सरकारा, हाग्रामा सारनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकारा, दिनैहाय बिथांमोनहा बुंदों सिगां 17 बोसोरनि गेजेराव मा बिदिन्थि होनो हायो बेलाय? गावखौ मथा लानानै रबिराम नार्जारिया मा खामानि मावबोदोंमोन बेलाय बर' हारिनि थाखाय? बावनानैसो दंमोन, दिनैसो सिरि मोनदों बिसोरो, दिनैसो सिरि मोनदों। दिनैहाय बे बाथ्राखौ बुंनो हानायनि, हाग्रामा सारा बुंनो हानायनि मोन्थाय दंब्लाबो दिनैहाय रबिराम नार्जारिया मोन्थाय गैया। बै समाव BPPF डाबल पि माखासे गोबां मानसिफोरखौ मा खालामलाङा बेलाय? गावस्रोद थांनानै गुबुन मानसिफोरखौ हालाय हाफाय खालामलांनाय सासे मानसिसो बियो। गावनि सियारनि थाखाय, गातिनि थाखाय लुबैनानै बिसिबां मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामलाङा। गोसोखां रायजो राजाफोर, बेखौ मोजां मोननानै बिसिबां मानसिफ्रा बिनि खिबु खिबु थाबायदोंमोन। आंबो सापर्ट होबोदोंमोनलै, आंबो सापर्ट होबोदोंमोन। माखासे बड'लेण्डनि खोथाखौ लानानै बिसिबा गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोदोंमोन। नाथाय बर' हारिनि गावनि ओनसोलाव जौगानाय सुबुंफोरनो बिसिबां जौगाहोनो हादों बेलाय? गावनि समस्थियावनो बिथाङाथ' खेबनै देरहादों, दाबो MLA बिथाङा गावनि मा बिदिन्थि होनो हायो बेलाय? मा मावबोदों? गासिबो जे मोनसे मोननै मावदों, हाग्रामा सारनि गासिबो माबानायावसो जाजोबदों बियो। गावनि माबा मोनसे मावनांगौ, बेबायदि मावनांगौ होननाय बिहा माबा गैया। खालि बियो माब्रैहाय गावनि जे मैदेरा जेरै बेबायदिनो गावनो बुंनानै लाखाबाय। नाथाय दिनैबो बुंदो प्रमिला रानि आबैया, प्रमिला रानि ब्रह्म आबैया कख्लाबारि बियाबो मानो थांबावनांगौमोन बियो? बे रिटियार जाखानाय गैखाला, रिटियार जाखाबाय बियो प्रमिला रानि आबैया। फरेस्ट मिनिस्टार थानाय समावहाय बै आलाय सिलाय हा गैजायै मानसिफोरनो मानो हानि फाट्टाफोरखौ होबोनो हायाखै बे आबैयालाय? दिनै मा बाथ्रा बुंबायनो नागिरदों बियो? दिनै नोङो रिटियार जानाय सासे बुरि, नोङो जिरायनानै थादो, रिटियार लानानै थादो। नोंहा दिनै सोरखौबा सरकारखौहाय सोंखारिनो मोननायनि मोन्थाय गैला। नोङो चान्स मोनबोबायना, मानो मावबोनानै होआखै? नोंनि सरकारनि समावनो बै जे एफेक्सन खालामजानाय गुवाहाटियाव थाबोनाय माखासे बाथौपुरि बरबारि गामि जायगायावहाय जे जानाय जाथाया नोंनि समाव दङमोन ना? बे समाव बिसोरखौ मानो खालामनानै गारबाखै? दिनैबो बिसिबां आलायाथोन मानसिफोर जुग जुग 40 बोसोर 50 बोसोर जोंनि BTC जायनि सिगां रायजो जानाय मानसिफ्रानो दङ। दिनै आबै नों बेफोरखौ मानो सिन्था धारना खालामनानै बै समाव क्लियार खालामनानै लाबोनो हायाखै? 17 बोसोर नोंनो दंफायोमोन ना? 17 बोसोर नों दंफायोमोन। 17 बोसोराव मा मावा नों आबै? 17 बोसोराव मा मावा? नों मानो लाजिनो रोंदिया? नोङो 15 बोसोरनि उनावसो आं नोंसोरखौ नुफैनायखाय बिराद गोजोननाय मोनबाय होनना कख्लाबारिखौ। बे इलेक्सन समावसो नोङो थांनांगौमोन नामा? बे इलेक्सन समावसो नोङो थांनांगौमोन समा? गुबुन समावहाय नोङो माबा मोनसे माबा हिसाबैहाय सनमेलन बायदि हिसाबै, माबा सेमिनार हिसाबै नोङो खुंहैनानै बिसोरखौहाय एनकारेज होनो हायोमोन। माबा मोनसे नोङो जौगाथायनि मोनसे सेमिनारफोर खुंनो हायोमोन मस्ट सिनियर मानसि हिसाबैहाय। दिनै नों इलेक्सन समावसो नोंहा सिरि मोनबायमोन, दिनैहाय नायनो लुगैबायमोन। 15 बोसोर नोङो गावनो खुगाजोंनो बुंनानै लाबायना, 15 बोसोर नोङो मा मावनानै थायामोन समाय मोनलायलायै? दिनैहाय मावनो हादाला। दिनैहाय सासे मा होनो प्रमद बर' सार, बिथांमोना मावनो हालागि दाहा। बेबोथ' फैलारखा नुहुरो, खुगाल' बेबो।
मावनो हालागै दा बिथांमोनहा बेरायगासिनो दङ प्रमद सारमोनहा दे 17 मास बिथांमोनखौबो नायगोन बिथांमोनखौबो सिरि दोननाय नङा सासेखौबो गोथारै दोननाय नङा गासिखौबो जावख्रेबजोबनाय जागोन दिनैहाय नोंथांमोनखौहाय बर' हारिफ्रा नोंसोरखौ दैखो हरबाय रोंगौ होननानै नाथाय नोंथांमोनहा गावसिनि सम्पति बारायनायनि गाव गावनि न'खरनि सिन्था धारना खालामनायनि थाखायसो गाव गावनि गाज्रिखौ मोनसे देरगांथिनाय लानानै टाइम पास खालामबोनाय बायदिसो नुदों नोंसोरखौहाय 17 बोसोर 15 बोसोर आङो सफैयाखैमोन होननानै लासिं सिं बुङैखो नोङो प्रमिला आबै लाजियाखिसै नोङो बेबायदि बाथ्राखौ बुंनो 15 बोसोर नोङो थाङाखै होननानै दिनैहाय बे इलेक्सन समावहाय नों बोरै खबर लायखो मोजां गाज्रि बोरै खबर लायनो हाखो नोङो बे जोबोद लासिं सिं जादों बेबायदि बाथ्रा बुंनाया आरो रबिराम आदै नोङो बेबायदि बुंनो हानाय नोंहा मोन्थाय गैया नोङो सासे माबासो गाद्रि लुबैग्रा सासे मानसिसो नोङो दा नोंखौ इनभाइट खालामोब्ला बोरैबा खालामब्ला नों दा साननैसोनि उनावनो बारलांबावगोन माथो नोंलाय साननैसोनि उनावनो नोङो प्रमदजोंबो बारलांगोन दा नोङो खुनुरुखुम बोसोरबा थावरायगोन उनावहाय बोरैबा बियो जुदि प्रमद बर'आ फैयोब्ला नोङो बोसोरबानि नैबे बोसोरबानि उनावनो नोङो प्रमदजों खारलांगोन माथो बेबायदिसो नोंखौ लुंहियां नुगासिनो दङ जुदि बै माखासे एमसि एमएलएफ्रा फैनानै हाग्रामा सारजोंहाय बिपिएफनि सरकार दाफैफिननो नागिरदों जुदि इउपिपिएल हानजायावनो बिसोरो गावसोरनि दमजों मावनो हायाब्ला बे हाग्रामा सारनि सरकारावहाय बोरै मा मावफैनो हानो मा मावफैनो बिसोरो प्रमद बर'जोंनो बै एमसिएलएफ्रा मावनो हाखायाब्ला गावसोरनि दमजों लानानै बे हाग्रामा सारजों मा मावफैनो हानो ओरै बारलाय खालामबाय थायोब्ला माब्ला मावगोन नोंसोरो बर' हारिनि थाखाय जौगानायनि थाखाय माब्ला मावगोन नोंसोरो नोंसिनि थाखायनो दिनैहाय गोबां मुंख्लंफोरनि थाखाय गोबां रान्दि जानांनायफोरनि थाखायनो दिनैहाय बे बिटिसिखौ मोनबाय बिटिआरखौ मोनबाय मानो नोंसोर सिनसियार गैया दासिमबो खालि गावसिनि राजनितिक गाद्रि लानानै नांलायनाय खमलायनाय बेखौनो जों खोनासंबाय थानांगौ नामा नोङो बेबायदि बुंनो मोननायनि मोन्थाय गैया आदै रबिराम नोङो सिरि था नोङो सासे खारलुं मानसिसो गोदाव सोराव खालामग्रा नों मानसिसो नोङो सिगां आबसुनिमोन आबसुनिफ्राय नोङो मोनसे पलिटिकेल पार्टि दाबाय दानानै बिनिफ्राय नोङो हाग्रामा सारजों थांबाय नोंहा बुंनो मोननायनि मोन्थाय गैया नोङो मा दिन्थिनो हायो 15 बोसोरनि गेजेरावहाय नोङो मावनानै नोङो नैबे बोसोरब्रैसोनि गेजेराव जुदि आरो खेबसे इलेक्सन जानानै नोङो देरहाब्लाबो जुदि हाग्रामा सारा सरकार दानो हायाब्ला नोङो थांगोन 100% रायजो राजाफोर लिरना ला थांगोन दिनैहाय गुबुन पार्टियाव थांगोन रबिराम नार्जारिया बेबायदि मानसिया बुंनो मोननायनि मोन्थाय दङ कमेन्टआव हर रायजो राजाफोर आरो प्रमिला आबैया दिनैहाय बिसिबां जेंनाफोर दङमोन बे जेंनाफोरखौ सुस्रांनो हायोमोन 15 बोसोरनि गेजेरावहाय 17 बोसोर हाग्रामा सार रायजो खुंनायावहाय दिनै मिनिस्टार जाबोदों प्रमिला आबैया नाथाय दिनैहाय 30 बोसोर गाहाम देरहाबोनानै प्रमिला आबैया मा मावबोदों जेबो मावबोआखै आलाय सिलाय थाबोनाय जे हा फाट्टा होनांगौमोन बेफोरखौबो होआखै बेनिखायनो आङो बे फंनैसो बाथ्राखौनो बुंनो थाखाय दिनैहाय एखेबारे गोसोआ थानो हायैखाय बुंनाय जाबाय रायजो राजाफोर एसेनोसै गोजोन्थों।